बाक्सा जिला एबसुआ बड'लेण्ड मुंख्लं सान फालिदों। गुबुन गुबुन जिल्लाफोरा बड'लेण्ड मुंख्लं सानखौ फालिनाय बादिनो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 36थि बड'लेण्ड मुंख्लं सानखौ दिनै बाक्सानि सदर मुसलपुराव थानाय नारेंपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मददजों सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै खुङो। बे फालिनाय हाबाफारि बादियै फुंनि 8:10 रिंगायाव गौथुमनि फिरफिलाखौ बिरहोयो आफादगिरि उमेश दैमारिया। बेजों लोगोसेनो सुजित नार्जारिनि मुसुखायाव बिबार बावजेनो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि बुंथिगिरि बि सोमखोर बसुमतारिया। लोगोसेनो मुंख्लंफोरनिसिम बिबार बावजेनो BDCLA नि बुंथिगिरि काथिराम बर'आ। बे मुंख्लं सान फालिनाय हाबाफारियावनो बाक्सा जिल्ला एबसुनि गुबुन गुबुन बिबानगिरिफोरजों लोगोसेनो गोबां दैदेनगिरि मेलेमजिबि आरो दखरा आफादनि बिबानगिरिफोरखौबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों।